ओमफ्राय हरखाब सुनिबाराव फेरेंगा मोना नोंसोरखौ उइदाउट नटिस होखारबाय नङा होमबा बे थार बाथ्रा दा ओंखायनो बे नोंसिनि हाखा नोंसोर बाव जुगे जुगे आबाद मावनानै जादों नङा होमबा आबाद मावखायो औ दा ओंखायनो जोंथ' बर'फ्रा थागिबि नङा होमबा बर'फ्रा दै आरो हा आरो हाग्रानिफ्राय जोंखौ जानगाराव खालामनो हाया नङा होमबा जों बर' नालाय थागिबि हारि दा ओंखायनो नोंसोरो बे नोंसिनि हाखा बे आबाद मावग्रा हाखा नोंसिनि औ हरै नोंसोरा न' खुरखाबाय मा खुरखाबाय गैला बाव दा ओंखायनो जों बिपिएफ दोलोनिफ्राय खबर लानो फैदों दा बेखौ जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनोबो थांनानै जों खिन्थाहैफिनगोन आरो बिथाङानो जोङो थिनहरदों नै बेखौनो फन खालामदों हाग्रामा महिलारि सारा जे थां बेयो बिनिनो मिथिबाय ना रुनिखातानिनो बे आदामोनखौ फन खालामदों बे आदाया क'क्राझाराव जों क'क्राझारनिफ्राय फैदों खबर लाफैनानै जों खिन्थाहैगोन बे अयनाय जादों मिथिबाय ना अयनाय जादों जे नोंस्रा थानो थाखाय दिनै न'आनो गैला अबाव थानो नांगौ बेथ' जोंनि देश ना बड'लेण्डआ बर'फोरनि देश बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि इउथनि भाइस प्रेसिडेन्ट दं प्रहलाद ब्रह्म हा दा नोंसोरनो फंनैसो बुङो नोंथांमोनखौ माबा मोनसे जान'नि होआलासे नटिस हरालासे हरखाबै न' सिफायफैनाय मानसिफोरनि सायाव अयथासार खालामफैनाय गुलि गावनो नागिरनाय मानसिखौ हमनानै लांनानै रेन्ज अफिसाव दोनहैदों खोनाबोनो मोन्दों थाखा फैसा लालायनानैसो हगारफिनदों बेफोर बे दुखुनांथाव बाथ्रा बेखौ जोङो गोख्रों रावजों दिनै सोंखारिगोन बिपिएफ दोलो जानानै जाहाथे सरकारा बेबायदि जोंनि उफाय हारा मानसिफोरखौ जाहाथे बिदि अनिस्थ' खालामनो नाङा बेबादि खामानि मावनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ जोंनिनो बर' फिसा बयबो जे हायाव नोंथांमोना रायजो जानानै थाबाय थादों बे दिनै सानफा एफा खुरखा दिनै बाला अन्थाइजों फबनानै थाजोब्बाय आबाद मावजाला नङा होमबा आबाद मावजाला जोगोनार खुमब्राबो जाला माइबो गायजाला न'आबो दिनै बोसोरे माने बाना फैयै फैयै बिदिनो बायलाङो मालाबा बाला फबनानै थाजोबो दा बे अबस्था दा दिनै जोङो माबा मोनसे खैफोद जायोबा जों दिनै आश्रय लानो जायगा नागिरो नङा होमबा मानसि माहारिया जायगा नागिरो दा बेवहाय जोंनि बर' हिसाबै जोंनाथ' बे हुदानो दंखायो जोङो हाजोआव थायो हायेनाव थायो हाग्रा बंग्रायाव थायो जोङो माने जोंनि जिउखौ जों खांबोगासिनो दङ दा दिनै बेबादि समावहाय दिनै फरेस्ट राइट एक्ट जायखौ होनो 2006 सनावहाय जेखौ इण्डियान पार्लामेन्टआव पास खालामदोंमोन डक्टर मनमोहन सिंहआ दा बेजोंनो हाबो होबोनाय जाबाय माखासे एरियायाव आरो दिनै होलांगासिनो दङ आरो दिनै नोंथांमोना नैबे हायाव जेनाखि दाख्लै जे दैबाना बायखांनानै जे थाफैदों बेवहायबो दिनै फरेस्ट राइट हिसाबै जोंहा मोनथाया दङ मानो होनबा नोंथांमोना बेखौ दिनै जों दहाय सोंनानै मोन्दों गागि मानसिफोरनिफ्राय बैसोगोरा मानसिफोरनिफ्राय जे 1990 सननिफ्रायनो बेवहाय नोंथांमोना बेसर सिबिं माबा माबि आबाद खालामनानै जाबोबाय थादों गतिके बे हानि अधिकार नोंथांमोना दङ बेखौ बन्सित खालामनो हानाय कुनु सरकारा सोरबा इएमहा दिनै अधिकार गैया बरंस जों बर' हिसाबै दिनै आन्दलन खालामदों जों आन्दलन खालामनाया 50 बोसोरनि बारा जाबाय जोङो मालाबा बिएसि मोन्दों मालाबा जों बिटिसि मोन्दों दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय बिथांनि दिनावहाय दाख्लै बिटिआर लानानै फैबाय बेखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों जे बे जोंहा हाग्रानि हायाव थानो मोननायनि अधिकारा दङ ट्राइबेल हिसाबै अधिकारा दङ दा जों थागिबि इन्डिजिनियास मानसि हिसाबै जोंना जे हायाव जोङो 25 बोसोरसिम रायजो जादों बेवहायनो बे हानि अधिकारखौ जोंहा मोननांगौ दङ आरो गुबुन जायफोर फरेस्ट डुवेलार्स होनो जायफोरखौ बिसोरना जाबाय 75 बोसोर बिथांमोना माने 3 जेनेरेसन मोनसे जेनेरेसनखौ 25 लानानै 75 बोसोर जाखांब्लासो बिथांमोननो हानि अधिकार होनाय जागोन होनना बुंदों दा जोंहा 25 बोसोरबानो बे हानि अधिकारखौ मोनखायो होमबा नोंथांमोनहा 34 बोसोर होमबा नायदो 1990 निफ्राय दिनैसिमबा 34 बोसोर नङा होमबा 35 बोसोराबा 36 बोसोर बा 30 बोसोर बारखाबाय होमबा बे हानि अधिकारखौ नोंथांमोनहा मोननायनि अधिकार दङ आरो माने दा बेवहाय दिनै जों गावजों गाव दिनै मदद होलायनांगोन खैफोदनि समाव जों बयखौबो बाहागिदार जानांगोन नोंथांमोना बेयाव हा गोमाजादों हाखौथ' रावबो खोमानानै लायाखै बे नेचारेल केलामिटि नङा होमबा नेचारेल केलामिटि जायखौ बुङो जे मिथिंगानि मोनसे बे मोनसे प्रलय जायो नङा होमबा जोबस्रांलाङो बिदिनो बिफां लाइफांफोरा राननानै थैलाङो मालाबा दैबानाजों न'फ्रा खुरखालांजोबो मानसिफ्रा जायगा सोलाय सोलाय थाबोनांगौ जायो बिदिनो जारिमिना बेखौनो होनदों बे सिन्धु सेरफांनि जारिमिनखौ मिथिया होमबा नोंसोर बे सिभिलाइजेसना बै सिन्धु दैयाव रायजो जायै जायै मानसिफ्रा ओरै फैजोबनाय ओंखायनो हिन्दुसनिफ्रायनो हिन्दु जालांदों इन्डिया जालांदों
बे आरोखि थिग बेबादिनो नोंथांमोनाबो दा रायजो जाबाय थानाय बे लावख्रिगुरि गामिया खुरखालांजाजोब्बाय सोरनिबा हाया 50 बिगा दंमोन माइ गायग्रा खुरखालांजोब्बाय सोरहाबा 10 बिगा दंमोन खुरखालांजोब्बाय दिनै बेयाव रायजो जानानै गावनि फिसा फिसौखौ मानसि खालामनायनि डाक्टार इन्जिनियार लेखा गोरों खालामनायनि कुनु सिमांखौनो नुनो हाला दा होमबा जोङो माबा मोनसे गोदान उफाय नागिरनांगोन नङा होमबा दा बेवहायनो आबाद थिलिखा हिसाबै नोंथांमोना बे जायगाखौ दिनै लाफैदों मोजाङानो जादोंमोन नाथाय दिनै जोंनि माखासे गभर्नमेन्टआव थाग्रा मानसिफोर बिथांमोना बेखौ बुजिनो हायाखै गावजों गावसो दिनै फोजोबस्रांलायनाय बे खामानिखौ दिनै मावगासिनो दं जोबोद दुखुनांथाव जों खनले खनले बिथांमोनखौ धिक्कार होगोन जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन जोंनि आइ आफाफोरनि सायाव बेबायदि अयथासार खालामनो नाङा आरो बायद' जायोबा बिपिएफ दोलोआ बिथांमोननि सायाव जों रायजो राजाफोरखौ लानानै जों गोख्रों सोमावसारनानैबाबो नोंथांमोननि बे हानि अधिकारखौ जों मोननायखौ जों बेबस्था खालामना होगोन दा जोङो थांफिननानै हाग्रामा महिलारि सारनो बे बाथ्राखौ गेबेङै फोरमायगोन आरो बे हाखौ नागारनो नाङा नोंथांमोना बे हाखौ नागारनो नाङा जागोन बे हायाव थानानै फिसा फिसौखौ जों मानसि खालामगोन बर' जाथिखौ गेरेमसा हारि दागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंसार होगोन बेबादि थांखि लानानैसो जों आवगायलांनांगोन नङाबा दिनै गिज्लाबायबा जानाय नङा नों गावनि हायावनो दिनै बिटिसि मोनदों बिटिआर मोनदों होननानै गावनि मानसियासो जालाय जाखाय सानफ्रामबो होखारजानाय मालाबा गुवाहाटियाव होखारजायो मालाबा बै रुनिखाता खाथियाव होखारजादों दिनै बे नोंथांमोननि लावरिपारायाव जालायबाय गाबोन देवस्रि बहाबा बहाबा जाबाय थालांगोन उल्थापानियाव जालांगोन दा बे जोंनि बर' मानसिया बहा थागोन फालाय जोंहा जे जायगायानो गैया बहा थांगोन बर'फ्रा नोङो खारलांनो जेबो जायगा गैया मालाय गुबुन जाथिफ्रा मालाय जायगा दंजोबो दंना गैया दंजोबो बर'फ्रा बे बड'लेण्डखौ मानोथो बिदों बेवहायनोथ' थानानै बे बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरजों जों अनलायनानै बेवहायनो रायजो जागोन जोङो बिटिसिखौ सनानै बिटिसि खालामगोन आदर्श बिटिसि खालामगोन बिटिसियावनो जोंनि मानसिफ्रा डाक्टार इन्जिनियार फरायथों होननानै हाग्रामा महिलारि इन्जिनियारिं कलेज बानायदों डाक्टार कलेज बानायदों मानि थाखाय बानायखो नोंनि लावरिपारानि गथ'आबो बेयाव डाक्टार फरायनो हानांगोन ना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एमए फरायहैनांगोन ना डक्टरेट जानांगोन ना लावख्रिगुरि नोंथांमोननि बे देवस्रि ओनसोल नङा होमबा गासिबो रुनिखातानि मानसिफोर सारिदुवार बे ओनसोल चिरां दुवारनि ओनसोल बे दुवार ओनसोलनि मानसिफ्रा बेयाव थांनानै लेखा फरायनांगोन नङा होमबा बे खाम्फा सारमोननि न'खरनि बायदि सोरबा डिसि जालांनाय सोरबा डाइरेक्टर जालांनाय दा लिडार जानानै दं खाम्फा सारमोना नंगौना नङा दा बेबादिनो जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा जानांगौना जानाङा दैयावनो थाथों हायेनावनो थाथों हाग्रायावनो थाथों बा दैयावनो थाथों अरावनो थाथों बियो बिनि हानि अधिकार मोननांगौ आरो बेनि नोगोरारि नागरिक नोंसोरथ' भट होजोबखानाय नङा होमबा नोंसोरखौ बैयाव थानो हाया नालाय गभर्नमेन्टआ जायगा नागिरना दोनखानांगौ बे दायथ'खा बहाबा खासा नागिरनाबा दोनहैनांगौ बे गभर्नमेन्टनि दायथ'खा बे दायथ'खा बेयाव दोनाबा जायगा नागिरना दोनहैथों दा ओंखायनो नोंथांमोना बेवहाय थाबाय थाबासो जायगाबो नागिरनो बायद' जागोन गावसोर जायगा नागिरनो मोनाबा बेयावनो थाथोंसैलै बे दिनै ओंखारबोगोन आरो मालाय